बर' रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'फोरनि आर'नाइ, गामसा, दख'ना, अनला ओंख्रि, नारजि ओंख्रि, नाफाम ओंख्रि बायदिखौ लानानै मोननैसो मुवा बेसादफ्रा थाबैनो जीआई टेग महरै गनायथि मोनगोन। जीआई टेगनि गेजेरजों गोख्रोंसिन जागोन जोंनि बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय बर'नि आर'नाइया। आर'नाइयानो बर' हारिनि मोनसे सिनायथि। गोबां जायगायाव गोबां महरनि आर'नाइखौ बानायनाय जायो, नाथाय जोंनि गुबै आर'नाइखौ नुनो मोना। बे गुबै आर'नाइया बर' आइजोफोरजों दाजानाय, बानायजानाय, बर'नि न'खर न'खर बानायनाय जायो। बर'नि आर'नाइखौ आथिखालाव खालि बर'आल' बाहाया, गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्राबो बर'नि बे आर'नाइखौ बाहायनायखौ नुनो मोनो। हादरनि दाब दाब जायगायाव गोबां सुबुंफ्रा बर'नि बे गोथार आर'नाइखौ बाहायनायखौ आथिखालाव नुनो मोनो। बर'नि बे आर'नाइखौ सोरबा कपि बानायनो सानदोंब्ला आथिखालाव बानायनो हानाय नंला। बेफोर बाथ्राखौ बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुङो। बिथां खाथिराम बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। जीआई टेगआ बिटिआरनि जि सरकार, बे सरकारनि दैदेननायाव गासै मोन 21टा आइटेमनि सायाव बियो जादों आरो बेनि जिखिनि दफे दफे पार्ट जिखिनि जिरायनाय, बेखिनि जिरायनाया बियो जानानै थांबाय आरो बियो जोबथा मोनसे थासारियाव बियो सफैबाय। गमामायैनो जोङो बर'नि जिखिनि जोंनि माने माहारियारि जिखिनि माने बेसाद मुवाफोर, जेरैबायदिहै जोंनि आर'नाइ, जोंनि जाग्रा जेरैबायदि अनला, जेरैबायदि नारजि, नाफाम, बैफोरो जोंनि बर'नि गुबै मोनसे आदार, जाग्रा आदार आरो बैफोरखौबो जीआई टेगनि गेजेरजों बै माखासे मुवा बेसादादि बर'फोरनि, बेखौ नैबे गायसननो थाखाय बिटिआर सरकारा बेखौ नाजागासिनो आरो बियो गमामायैनो थाबैनो बेनि जि मोनसे गनायथि, बे गनायथिखौ मोननो थांगासिनो दोङो। जीआई टेगनि गेजेरजों जोंहा गोख्रोंसिन जागोन दा आर'नाइयानो जोंनि मोनसे सिनायथि। नाथाय आथिखालाव जोङो नुनो मोन्दों दे गुबुन गुबुन ओनसोलफोरावबो बे आर'नाइखौ बरननायखौ जोङो नुनो मोन्दों, नाथाय जोंनि जि मोनसे गुबै आर'नाइ, बे आर'नाइखौ जोङो नुनो मोना। बे गुबै आर'नाइ, बे गुबै जि मोनसे आर'नाइ, बे आर'नाइया जोंनि बर' आइजोफोरजों दाजानाय, बर' आइजोफोरजों बानायजानाय, जोंनि बर'नि न'खरावनो बानायजानाय आरो बै बर'नि न'खरावनो बानायजानाय, बर'फोरजों बानायजानाय जि मोनसे आर'नाइ, बे आर'नाइयासो जोंनि गुबै आर'नाइ। आरो बे आर'नाइखौ आथिखालाव गोरोन्थियैनो जा बा रोखायैनो जा, जिखिनि आर'नाइ, बे आर'नाइखौ दासिम जोङो नुनो मोन्दों दे खालि बर'फोराल' बाहाया, बेखौ भारत नां, जोंनि माने आसाम नां, बेखौ गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोराबो, गुबुन गुबुन माहारिनि सुबुंफोराबो बे आर'नाइखौ बाहायो। नाथाय जोङो जोंनि जि गुबै आर'नाइ, बे गुबै आर'नाइखौ जोङो जीआई टेग मोननायनि उनाव जेब्ला जोङो बाजाराव बरननानै होगोन, गमामायैनो जोंनि भारत नां जिखिनि मानसिफोरा आर'नाइखौ बाहायो, जोंनि आसाम नां जिखिनि गुबुन रावारि सुबुंफोराबो आर'नाइखौ बाहायो, बे गुबै आर'नाइखौ बाहायनो मोनगोन आरो बेखौ रावबो माने 2 नाम्बार खालामनो हानाय जि मोनसे राहा, बे राहाया थाहैनाय नङा। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।